शादी हो गई, मेरा शादी हो गई। मेरा हस्बैंड कौन है मैं नहीं जानता। क्योंकि मैं आप लोगों के साथ मेरे हस्बैंड को शेयर नहीं कर सकते। क्योंकि मैंने शुरू से चुपके से शादी किया है ना, इसलिए। Hello everyone, welcome back to my YouTube channel. आंनि YouTube channelआवहाय बयखौबो बरायनाय थाबाय आंनि गोसो गोरबोजों। आसा खालामो बयबो मोजाङै दङ, आंबो मोजाङै दङ। स' बिदिब्ला दिनैनि भिडिअ'आ मा जागोन टाइटेल आरो थाम्बनेलखौ नायनानै मिथिखाबाय जानो हागौ। स' बिदिब्ला लोगोफोर आंनि भिडिअ'खौ नायनो इन्टारेस्टेड मोनदोंब्ला नायलांबाय थादो लोगोफोर। थ' बिदिब्ला आं भिडिअ'खौ दानिया स्टार्ट खालामनोसै। चलो लोगोफोर, आं बिदि मानो गानदों मिथि माने रिल्स बानायनो नागिरदों आरो माने बानायदोंमोन आङो, बेखायनो रिल्स बानायथ'वाथ' ओमफ्राय पार्सेलबो फैनानै दंखायोमोन नालाय, ओंखायनो भिडिअ'खौ बानायस्रानोसै बेफोरबायदिनो होननानै दख'ना गानखादों नालाय, ओंखायनो बानायनोसै आं पार्सेलखौ माबायदि फैदों होननानै। माने पर्दा अर्डार खालामदोंमोन नालाय, दाखालिबोथ' खालामनाया बहुत मोजां फैदों। नै बेनोमोन दाखालि फैनायाथ' नुखादों जानो हागौ, भिडिअ नायबाय जानो हागौ। ओंखायनो दानिखौबो माने दिनै फैनायखौबो मोजां जागोन होननानै आसा खालामदों आङो। बिदिब्ला नायनोसै ना लोगोफोर? थ' बिदिब्ला आंजों लोगोसे नायफादो लोगोफोर। दानिया हानोसै आं नै पार्सेलखौ आनबक्सिं खालामनोसै। नै माबायदि फैदोंथाय, र' 1 सेकेन्ड। आब'आहाय खालामनानै दोनखादोंमोन नालाय, आब'आथ' दायो तेजपुरावसो दङ। ओमफ्राय नै दा बेखौ अपेन खालामाखै, आनबक्सिं खालामाखै, खालामनोसै। मैं अभी इसको काटूंगी। आङो माने हिन्दी ब्लग खालामग्रा जानोसै आरो एसे माने बारा हिन्दीफोरखौ बारा रोङा नालाय, बेलेगाव थांबाथ' हिन्दी रायलायनांगौ जायोना, ओमफ्राय न'फोरावथ' हिन्दी रायलायनाय जाया, उन्दैनिफ्रायनो बर' नालाय बर'नो रायलायनाय जायो। ओमफ्राय बेलेगावथ' जोंनि बर'आथ' सोलिया, बेलेग हिन्दीफोरसो रायलायनांगौ जायो। ओंखायनो नोंसोरजों लोगोसे आङो माने हिन्दी सोलोंसै आरोना। माने आङो बारा एसां बुजिजोबो गासिखौबो, माने जों रायलायबाय थायाना, ओंखायनो माने स्पिड फैया आरोना हिन्दीया, ओंखायनो सोलोंसै। मिनिनो गोसोबा मिनिनो हागोन। बोरै नुदों लोगोफोर? मोजां नुदों ना? नै बरिया नुदों माथो। मैं इसको खोलती हूँ, देखती हूँ कैसे आया है, कैसा आया है। वाओ, अच्छे है ना, खूबसूरत है ना फ्रेंड। वाओ अच्छे है। 1000 रुपीज का ये। गसंनानै दिन्थिबा साबसिन नुगोन आरोना, थेवबो मोजाङानो ना। नै साइजखौनो नुगोन, नै बिबारा फूल भी अच्छा है ना। कमेंट करके बताना कैसा है ये, खूबसूरत है या नहीं, जरूर कमेंट करना। हाँ मेरे को हिंदी ज्यादा नहीं आती। मैं अभी सीख रही हूँ आप लोगों के साथ। हंसना ही तो हंसोर। मिनिं गोसोबा मिनिबानो जाबाय आंनि हिन्दी रायलायनायखौ। नै मोजां ना लोगोफोर? मोजां नुदां, जेरै केमेरायावबो मोजांखौ नुदो, रियेलावबो मोजाङानो आरोना। बेफोरबायदि माने मोजां फैयोब्ला मोजां मोनो आरोना। फैसा थांबाबो माने फैसा थांनाय बायदि मोना। 1000 निमोन बेयो।
आरो फैनांगौ दंबावो मोननै रोंनि और भी आएगा ये क्या कलर है पर्पल पर्पल है ना ये पर्पल एंड व्हाइट अच्छा है ना मोजां नुदोंना लोगोफोर र' आं गोफारनानै माने गोजाननिफ्राय फुवारनानै दिन्थिनो दूर जाके दिखाती हूँ मैं अभी वो रिंग लाइट है मेरे रील्स बनाने वाले बारा गोजानाव माने थांनो हाया आरोना मानो होनबा बिनिया वेरा माबाया गुसुं आरोना देखलायाबा बारा मोजां खोनाया आरो रायलायनायफोरखौ वाव बहुत सुंदर है ना वाव फ्रेंड लोग मैं शादी हो गई मेरा शादी हो गई मेरा हस्बैंड कौन है मैं नहीं जानता क्योंकि मैं आप लोगों के साथ मेरे हस्बैंड को शेयर नहीं कर सकते क्योंकि मैंने सुरी से चुपके से शादी किया है ना इसलिए ओके बाय बाय बिदिब्ला लोगोफोर भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन आरो पर्दाखौ माबायदि नुदों कमेन्ट खालामनानै खोन्थाहर स' बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन आसा खालामो बयबो भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै थेंक इउ स' माच खुलुमबाय बाय बाय आरो आंखौ माबायदि नुदों कमेन्ट खालामनानै खोन्थाहर लोगोफोर जरूर कमेन्ट करना ओके बाय बाय सी यू